बिदानो जाहैबाय फुंबिलि बसुमतारी एसे खिन्थु हायो ना बरिया दङ हायो होनग्रायाबो दंथारो ओरै थिंजायलाय हायो होनग्रायानो गैया नामा दङ ना दे बोलो होनबा बिदिब्ला ना मा बोलो होनांगोन ना जोंनाबो सेंग्राफोर ना होनांगोन ना होआ लोगोफोर नोंथांखौ बिराज ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनो सानलायबाय नै जों दा आं दा बहा थांदों नोंथांमोना मिथिगौ बर' बाजाराव लोखि फुजा नायनो थांदों ओमफ्राय मम' सावमिन जागोन जिलेले नोंथांमोननो भिडिअखौ जेसे आङो खिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै আমি ভিডিও শুট করাই dia salah mari kita usah apa lagi kita boy ayo hero bisa
Itu, hayo na, boria, dong hayo ngria bedong thare, ori chilele, hayo ngria ngria nama, dong na, deh bola apa bijibla, nama, bola hendak kena sih nak bising nak benar, hendak kena, hua, acha, ini sih, hendak hayo udah hua sih nggak semua, hayo na, deh.